गथ'खौ आं खांनो लाबोदों नंगौ बिमाया गावनो जासिनायखाय आं लाबोदोंमोन आरो उन्दैयाव माने बिफाबो गैया रावबो गैया आंहा दुखुथिया होननानै बियो जासिनानै होलांदों आंनो ओमफ्राय गावहा आंनो होलांनानै गुबुनजों हाबा जाहैबाय आरो बियो रावबो गैया बिफाबो गैया माबो गैया आरो होननानै आंनो होलांदों ओमफ्राय मिथिया हसिया नोंसोर वाट्सएप स्टेटास फेसबुक पेज बिदि भाइरेल खालामनाङा मिथिया हसिया आरबि बसुमतारी गुदि मोनथिया बिजौ मोनथिया नोङो बांद्राय फेसबुक पेजाव भाइरेल खालामनायखौ बन्द' खालाम आरो मोजाङै इउटुब चेनेलाव थांनानै सार्च खालामनानै मोजाङै नाय होमबानो नुगोन आरो डिसक्रिपसनावबो लिरनानै होखादों गावनि फिसाखौ सोरबा बिमाया जोनोम होनानै मालायनो खांनो हरो नामा आंहाबो फिसा सानै दंखायो हिनजावसा सासे हौवासा सासे दंखायो आंना फिसालाया दा फरायगासिनो इन्जिनियार आरो फिसाजोआ डिग्रि फार्स्ट सेमिस्टार फरायगासिनो दङ आं मालायनि फिसाखौ आं अननानैसो लाबोदोंमोन रावबो गैया होननायखाय उन्दैयावनो लाबोदोंमोन माथोल'सो रोंहांदोंमोन आंनि दुखुखौ लानानैबाबो आं गाबनो ओंखारनायखौ लानानैबाबो नोंसिनो आं दा बे भिडिअखौ लाबोनो गोनां जाबाय आरो माने बुहुद गावनि फिसाखौ फाननानै जानायखाय ना बेदर जागोन मागोन गोदानानै जा ना बेदर जा बायदिसिना रोखोमनि होनदों आरो दुखुनि समाव नोंसोरो आंखौ बिदि आंनि हासबेन्डआ मावो सरकारि साख्रि मावो बिनि थाखाय जों जुजिनो हायाखै नङाबा जों साख्रि गैयाबा अलरेडि जोङो केसखौ हमारगौमोन बिनि थाखाय जोङो दा साख्रि गोनांखाय जेननानै थानांबाय आरो आं बारा बुंनो सानाखै आरो